बिसायख'थिया खाथियाव साफैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि हानजा दोलोखौ लानानै बिथांमोना साखाफारा जादों। थिग बेबादिनो इउपिपिएल दोलोआबो जोङो हारसिङैनो बे फैबाय थानाय आसाम बिसायख'थियाव एसेमब्लि बिसायख'थियाव जोङो नांनो थाखाय आवगायदों, थियारि जादों आरो मोनफ्रोमबो जोंनि बियाबफ्राव जोङो जोंनि जेरखम खामानि मावनांगौ जोङो एक्टिभलि खामानि मावदों जोंनि वार्कार बिथांमोनहा। जों बयबो मिथिगौ जे बिटिआर ओनसोलाव देग्लाय फार्स्ट टाइमनि थाखाय बेवहाय 15टा बियाबाव गेलेनो जों खाबु मोनगोन आरो लोगोसेयै जोंनि इउपिपिएल दोलोआ जोङो बे बिटिआर ओनसोलाव थानाय 15टा बियाबनि अनगायैबो बायजोआव बुंनो थाङोब्ला बिटिआरनि बायजोआव थारमाने आसाम पार्टआवहाय जोङो 6टासो गेलेनो थाखाय थिरांथा खालायदों दासिमाव। बेयो जोबथारनायाव मा जायो जों बेखौ बुंनो हाया, नाथाय जोङो बिटिसि आरो ओरै आसाम पार्ट मोननैजों लोगो नांनानै गासै 21 बियाबाव जों गेलेनो थाखाय साखाफारा जादों आरो बे बियाबफ्राव सोर बिजाथिफोरखौ हरनाय जागोन बेखौ जोंनि दोलोनि हाइकमान्ड प्लास बेवहाय मोनसे पलिसि मेकिं बडि थायो, बिथांमोना थिग खालायगोन जे बबे बियाबाव सोरखौ होफिननाय जागोन। दा बेनिखायनो एसे सम नेबावनांगोन, बे साननै सानथाम समनि गेजेरावनो जोंनि बिजाथिफोरखौ जों थिग खालायनानै गासैबो मुं फारिलाइखौ फोसावनाय जागोन। साखाफाराया आंजों लोगोसे हयथ' गासिबो जागोन, खिन्थु आं आगोलनो बुंदों जे जाय हाइकमान्डआ जायखौ हरगोन बेनो बिजाथि हिसाबै फसंजागोन आरो बिनि थाखायनो जोङो दोलोनि जानानै बयबो खामानि मावगोन।